जाय जौ लोङाबा जोंहा बिमाफ्रानो बुङोना जौ होआबा सेरेब होआब्ला खामानि मावा दा बेथ' रायजोखौ बरनाम होदोंना সেইটো ৰাইজক বৰনাম দিয়াৰ পিছত সেইটো নিজে নিজে চিন্তা কৰক ৰাইজক বৰনাম দে কাম নকৰিলে বিয়াত কাম কৰিব নাহে নহয় কাজত কাম কৰিব নাহে নহয় খামানি মাवनो फैया ना बिदि होननानै बुङो नाथाय बे सोदोबखौ जोंनि बिमाफ्रा ज्राब गारनो हानांगोन होमब्लानिया जोंहा नैबे थांखिया जाफुंगोन आरोखि दा जोंनि बिजनेसफोरा ड्राग्स फानग्राया हिनजावफ्रा बांद्राय जाबाय दानि आबौ बुंनाया सैथो महिला সকলে ड्राग्स बेपारी बेसि হৈ আছে এতিয়া एकदम जोंनाथ' बे बांगाल सिनसाजों गोरोबनाय नालाय बांगालफोरा लाबोबाय बर' सेंग्राफोरखौ सेस बुथारगोन होननानै बिसोर थांखि दंखायो आसामखौथ' बे अयन समाजनिफ्रा बे बांगालफ्रा गाग्लोबसिगोन आसामखौ दा बेयाव जोङो लैखोआव थानांगोन आइ माइनाव नोंथांमोन दा बेनो दा जोङो फेग्रानि खोथायाव जों गाव गाव संनायखौ गारनांसिगोन आरोखि आइ हकल आरो बिमा नोंथांमोन जोंनि बे संनायफोरखौ बिमाया गारब्लानो आरो बिमाया न'खराव बुजायब्लानो बिमाया न'खराव सामलायबानो बे सल्भ जागोन आरोखि थांखिनि बेखायनो जोंनि नैबे केबिनेटआ थांखि लानायनि बेयाव बिराद ओंथि दं बांद्राय जाहैबाय नालाय ओंखायनो नोंथांमोनानो साननांसिगोन आरोखि दा जोंनो जानजाय खाफ्रानोसै जों दिनैनिफ्राय संनायखौ गारनोसै बायनायखौ गारनोसै रुम बायनायखौ गारनोसै कापसे लोंनोसै बेदरजों होनायखौ गारनांसिगोन आरोखि दा जोंनि गेजेराव जोंहा माखासे धोरोमगिरिफोरबो दङ धोरोमाथ' जोंहा गोबां अध्ययन आध्यात्मिक चिन्तार लगते যাব লগা হয় धर्मर क्षेत्र आध्यात्मिक चिन्ताजों जों खारनो गोनां जायो दा बेखायनो जों गासिबो आध्यात्मिक चिन्ताखौ जुदि लानो हायोब्ला माइनाव नोंथांमोना जोंहा बे संग्रानिफ्राय जौ लोंनायनिफ्राय जों गोजान जाब्लासो हौवाफोरखौ जों बन्द खालामनो हागोन आरोखि नङाब्ला আমি পুৰুষক বন্ধ কৰিব নোৱাৰো এটা মহিলাই নিজৰ পুৰুষক মদ চেৰেপ খুৱাই লিভাৰ বেয়া কৰি মৰাই আছে আজি যুগত কিন্তু সেই সকলে মহিলাবিলাকে চিন্তা কৰিব লাগিব যে আমি আজিৰ পৰা বাদ দিব লাগিব নিজৰ মদ ৰান্ধা মদ খাওয়া মদ বিক্ৰী কৰা সেইবিলাক বেলেগ লাইন ফালে গৈ নিজে বিজনেছটা আজিকালি বহুত ৰাস্তা আছে বিজনেছৰ ৰাস্তা दा बेखायनो नैबे थांखिया जोंहा बेबो गासैनिफ्रायबो जों नोंथांमोननिफ्राय गनायनाय मोनबाय नाथाय बेयो आरो जोंहा उदालगुरि आरो जोंनि गामियारिफ्रा सरकारा जायो जों मावनो हायैखौ होबथादोंब्लाबो गामिनि सुबुंफ्रा आन्दो आन्दो हाबा हुखुमादों गामिफोरखौ गामिनि आफादगिरि नेहाथारिया जुदि मिथियोब्ला माइनाव आफादनो जनायगोन आरो लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्ला माइनाव आफादाबो बेफोरखौ होबथानायाव हेफाजाब होगोन जोंजों आं बेखौ खावलायबाय आरो लोगोसे नोंथांमोनहा थांखि लादोंमोन दि मा होनो गिदिर फरायनानै गुबुन हौवाजों एबा हिनजावजों जुलि जानाय बेफोरो मानि थाखाय जादों धोरोमनि आंखाल सिजौआरि गियान गैयिनि थाखायनो जोंनिया जादों बेखायनो लाइमोन आरो गुबै आफाद माइनाव जमायै गासैखौबो लाइमोन एबा माइनाव गुबै आफादखौबो जोङो धोरोमारि जोङो सोलोंथाइखौ होनो नाजानांगोन एबा बे थांखिखौ लानांगोन माइनाव आफादाल' हाया बेयाव लाइमोनाबो लाइमोनफोरनि थाखाय सोलोंथाइ एबा धोरोमनि सोलोंथाइखौ थांखियाव आजावथारनांगोन अब्लासो जोङो गुबुन हारियाव थांनाय एबा गुबुनखौ हाबा खालामनायनि